दिनै जों इउपिपिएल हिसाबै उदालगुरि जिल्लानि गासैबो इउपिपिएल सापर्टारफोरखौ लानानै मोनसे सुबुं गम खुंदों आरो बेखौ आथिखालनि जि सरकार बे सरकार गोजोन थासारिनि गेजेरजों गुबुन हारिफोरनि खोथा खौसेथि आरो अनलायनायखौ लानानै जि मोजां थासारिखौ लानानै सरकार खुंदों बे सरकारनि जि जौगासार बेखौ रायजो राजा मिथिहोनो थाखाय बे सुबुं गमखौ खुंनाय जादों। दिनै रायजोफ्रा जोंनि हांख्रायनाय गासिबो लैहोर लैहोर फैदों आरो बेनो प्रमान होदों जे रायजोफ्रा इउपिपिएलनि सरकारखौ मोजां मोनो आरो इउपिपिएलखौ सापर्ट खालामो। दिनै हाग्रामा महिलारिया जोंनि गेजेराव थानाय जि रायजो राजाफोर बिथांमोनखौ मिसलिड खालामनानै नंखाय बाथ्राजों रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामनो नाजानायखौ जों बिनि थाखाय जों प्रमान होनो नागिरदों जे आसलथे हाग्रामा महिला गोजोन थासारि लुगैया, बिथांमोना बे दावराव नांलाय खमलायखौ लुगैयो। बिथांनि सरकारनि समाव असान्थि दंमोन, दादागिरिजों सरकारजों डेम'क्रेसि गैयामोन। बेबायदि हिसाबै बिथांनि जे सरकार बे सरकारखौ गाज्रि मोननाय रायजो राजाफ्रा रिजेक्ट खालामनानै इउपिपिएलखौ दिनै सरकार दाना खाबोबाय। बेनिखायनो दिनै बे गोजोन थासारिखौ लानानै इउपिपिएल थांनाय बोसोरनियाव जिखिनि जौगानाय खामानि मावदों बेखौ नुनानै रायजोफ्रा गोजोननाय मोन्दों आरो बेनिखायनो जों आसा खालामदों दिनै रायजो राजाफ्रा दिनै जे रायजो राजा बिथांमोना गोसो खुसियैनो इउपिपिएलनि जे हांख्रायनाय बे हांख्रायनाय ओंखारफैदों आरो बेनो प्रमान होदों जे रायजोफ्रा हाग्रामा महिलारिखौ कुनु दिन मोजां मोना आरो बिथांखौ कुनु दिन गादियाव फोजोबनायनि रायजो राजाफोरा कुनु थांखि गैया। हाग्रामा महिलारिया बुंदों इउपिपिएल सरकारा जेबो डेभेलपमेन्ट खामानि मावनो हायाखै होननानै। बिथाङा फिल्डआव हाबनानै नाय, ओरैनो सा गिदिंनानै टाउनफ्रावल' गिदिंनानै दिनै इउपिपिएल मा मावदों बे मावाखै बिनि जेबो बिथाङा मिथिया। बेनिखायनो बिथाङा जुदि इउपिपिएल मा मावदों बेखौ मिथिनोब्ला गामियाव फै जों थाबाय फा लोगोसे जों मा मावदों मावाखै बिनि हिसाबखौ होगोन, बेखौ प्रमान दिखाय बिथांनि सरबाव मोनसे लामाखौनो खननै खनथाम मावालाफानो बिल दिहुननाय जादोंमोन, करापसन दंमोन, थगाय थुसि दंमोन। दिनै इउपिपिएल सरकारनि समाव बेबायदि थगायनाय कुनु गैया। जों जिखिनि खामानि मावदों पारफेक्ट खामानि मावदों आरो बेखायनो बिथाङा जों मा मावदों बेखौ मिथिनोब्ला गामियाव हाब रायजोफ्रा सों जोंजों लोगोसे थाबायब्ला बिथाङा जों मा मावदों बेनि प्रमानखौ नुगोन। हाग्रामा महिलारिया आरो मोनसे बुंबावदों सुबुं गमायाव बिसोरनियाव माने इउपिपिएल सरकारा मिटिं खुङैनो फैसाखौ सेफायजोबगोन होननानै बुंदों। हाग्रामा महिलारिनि समाव जि सरकार बा जि मिटिंफोर खुङोमोन जेरावहाय 1 crore खरस जानांगौ बे 10 crore देखायोमोन बिथांमोना। दिनै इउपिपिएलआ जि मिटिं खुंदों जेनेबा लिटारेरि ससाइटि फेस्टिभेलानो जा नलेज फेस्टिभेलानो जा जिखिनि मिटिं खुंदों बेवहाय जों मिनिमाम खरसजों जायखौ हाग्रामानि सरकार बा हयथ' 30 crore 40 crore बिल होगौमोन बिथांमोन खरस जादों होननानै दिन्थियो। खिन्थु जोंनि समाव जोंनि सरकारा हयथ' 2-3 crore बारा खरस जायाखै बेफोर मिटिं खुंनायाव। बेनिखायनो जों पाब्लिक जिथु मानि बेखौ हिसाब खालामनानै गरथि बाहायदों आरो जेसेबांहाय मिनिमाम खरस खालामनानै जों बे मिटिंखौ खुंदों। बेनिखायनो हाग्रामाया जि एलिगेसन होदों बे बेसलेस कुनु प्रुफ गैया आरो बिथाङा जिहेतु गावनि नेचार गावनि सभाबा रायजोनि थाखा जाखांनायनि सभाबमोन, बेनिखायनो मालायखौबो बिदि सानदों आरो प्रमान गैयालासे बिथाङा जाहाथा मोनो आरो बिथांनि बे बुंनायखौ जों खनदान खालामो आरो बेखौ जों कन्डेम खालामो। बाजाज कम्पानिनि गुबुन मडेलनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्ला रौतानि ब्रह्म अट'मबाइल्स बाजाज श'रुमा लाबोदों नोंथांमोननो रंजालि बैसागुनि लन मेला आरो गोबांथार रेहाय। खम बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा बाजाज कम्पानिनि बाइकखौ नोंथांनि न'आव लांनो हागोन। पालसार P150 SD/TD नि अनगायै फाइनान्स खालामोब्ला गंफ्रोमबो बाइकजों 1000 रांनिफ्राय 3000 रांसिम केशबेक मोननो हागोन। लोगोसे बैसागुनि रेहाय हिसाबै पालसार P150 सिंगल डिस्क/डाबल डिस्क ABS बाइकखौ 50% जौखोन्दो डाउन पेमेन्ट होयोब्ला 0% जौखोन्दो सुदावनो लन मोननो हागोन आरो 4% जौखोन्दो डाउन पेमेन्ट होब्ला 6.99 सुदावनो लन मोननो हागोन। बेफोर मोजां खाबुआ 8 एप्रिलनिफ्राय 13 एप्रिलसिम सोलिबाय थागोन। लोगोसेयैनो नोंथांमोननि थाखाय गोनांथार बाथ्राया जादों बैसागुनि बे रेहाया रौतानिफ्राय 50 किल'मिटार जानथायनि सिङाव गोग्लैनाय बायग्राफोरनि थाखायल' जागोन। नोंथांमोना आबुङै मिन्थिनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9101541183 एबा 9957318292 आव थोंजों सुलाद लानो हागोन।